खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 28 मार्च 2025 मायथाइ एबा 14 चैत्र दान 1431 मायथाइ सुक्रबारनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। गोजोन मोननो थाखाय खाथिनि लोगोफोरजों माखासे बुब्लिफोर हगार। नोंनि न'जों सोमोन्दो गोनां रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। गावनि आंगोफोरनि सिगाङाव बै आयदाफोरखौ लाबोनायनिफ्राय गोजानाव था जाय बिसोरखौ दुखु होनो हागौ। नोंथांनि अननायआ जौगानायल' नङा नाथाय गोदान जौथायसिम सौहैगोन। साननि जागायनाया नोंथांनि अनजालुनि मिनिनायजों जागोन आरो हरआ बिसोरनि सिमांजों महर मोनगोन। जेब्ला नोंथांनि बिबुंथिनि थाखाय सोङो अब्ला गोनो गोथो दाखालाम, मानोना नोंथाङा बेनि थाखाय गोबां बाख्नायनाय मोनगोन। जुलि जानाय जिउनि नोजोरजों जिरादफोरा नोंथांनि फारसे थांगासिनो थानायखौ नुनो मोनो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गोसोआरि मेंनाय मोनगोन। नोंथांनि खस्थ'नि रुजुनायाव बान्थाया बाङाइ जागोन। गथ'फोरखौ लानानै जिंगा सिगोन। दिनै नोंथांनि बिजिरसालिनि केसफोरा नोंथांनि फारसे सुस्रांजानो हागौ। देहायारि गोख्रैथिया जेरै थागोन। राङारि लेनदेनफोराव नांलाय खमलाय सोमजिनो हागौ। सोलिबाय थानाय हाबाफारिफोराव मुलाम्फाया जाथावना। थाखुमानाय सुथुरफोरा नोंथांनि सोमोन्दै नंखाय रादाब फोसावनो गोसो गुदुं जागोन। जुदि नोंथाङा नाङै गोनो गोथोआव गोग्लैयालाबानो बुजिनायजों खामानि मावो अब्ला जाफुंसारनाया थारैनो फैगोन। नोंथाङा सासे गोसो गुदुं, दिदोम, अननाय गोनां सुबुं नागिरनो मोनसे खाबु मोनगोन, जाय मोनसे गोजोन सोमोन्दोनि थाखाय साबसिन सायख'नायाव सोलायगोन। दिनै नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रिया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। मिथुन राशि। दिनै थाबथानानै थानाय खामानिया थि समावनो फोजोबगोन। हटेल फालांगिजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा हरखाब मुलाम्फाखौ मोनदांनो हागौ। दिनै नोंथाङा गथ'फोरजों बांसिन सम हगारगोन। साख्रिनि सोमोन्दै थाबैनो मोजां खौरां मोन्नायनि आसा दं। नोंथांखौ नोंथांनि हास्थायनाय कम्पानिजों मोगा-मोगिनि थाखाय लिंहरनो हागौ। दिनैनि साना लिरगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां सान। नोंथांनि जिउ राहाया मोनसे गोदान महराव नुजाथिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कर्क राशि। गोहोम गोनां सुबुंफोरनि मददआ नोंथांनि थुलुंगानायखौ 2 गुन खालामगोन। मोनसे समायना गोदान सानस्रिया नोंथांनो राङारि मुलाम्फा लाबोगोन। माखासेनि थाखाय नखराव सासे गोदान सोद्रोमा फैनाया रंजानाय आरो रंजानायनि बुब्लिफोर लाबोगोन। नोंथांनि आंगोनि मुडआ दिनै एसे गाज्रि जानो हागौ, बेनिखायनो नोंथांनि गोब्राब आखुखौ लाखि, नङाब्ला बियो मोनसे मोजां लोगोआव फारागथि लाबोनो हागौ। नोंथाङा लोगो मोननाय साफ्रोमखौबो गुरैयै आरो अननायजों आखु दिन्थि। जोबोद बाङाइ सुबुंफोरा नोंथांनि गोसो बोनो हानायनि गुमुरखौ मिन्थिगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा जिउआव नखरनि गोनांथिखौ मोनदांगोन। नोंथांनि गोहो आरो गावखौ फोथायनायनि थाखोआ गोजौआव थागोन। नोंथाङा माखासे गोदान मुवाफोर सोलोंनो हागौ। दिनै नोंथाङा खामानि मावनायाव बांसिन गोसो होगोन। गुबुनफोरा नोंथांनि गावखौ फोथायनायखौ हमदांनो हागोन। जुलि जानाय जिउआव खुसिनि आसा दं। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्राय मान मोनगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि जायखिजाया गोनां खामानिखौ मीमांसा खालामनो हागोन। फर्चुनआबो दिनै नोंथांजों दं। दिनै नोंथाङा जा खालामो बेयो जोबोद मोजां फिथाय होनो हागौ। नोंथाङा नोंथांनि सोरगिदिं थानाय सुबुंफोरखौ गोहोम खोख्लैनायावबो जाफुंसार जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा फिट मोनगोन।
नोंथाङा सानस्लाबै फुंखाफोरनिफ्राय राङारि मुलाम्फा मोननो हागौ। आंगोफोरजों सम हगारनाया नोंथांखौ खुसि लाबोगोन। साख्रिजों सोमोन्दो गोनां खामानिनि थाखाय नोंथांखौ बाख्नायनाय जागोन, जाय नोंथांखौ मोजां मुडआव लाखिगोन। सावथुन मुलुगजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मोनसे गिदिर जासिनाय मोननो हागौ। न'आव गोथार हाबाफारिफोर खुंनाय जानो हागौ। रंजानायआ जिउआव थागोन। नोंथाङा सोरबा आंगो सुबुंखौ लोगो हमनो हागौ। थानसालियाव घिउ बाथिखौ साव आरो नोंथाङा धोनखौ बांनाय नुनो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। तुला राशि, सावस्रिखौ जुनिया नोजोर होनांगौ। रांखान्थियारि जौगानायनि जाहोनाव नोंथाङा गोब्राब समनिफ्रायनो दिन्दां जानानै थानाय बिल आरो दाहारफोरखौ गोरलैयैनो सुख'नो हागोन, जेराव गथ'फोरा नोंथांनि गोसोखौ बोनो लुबैनो हागौ। बिसोरो मोनसे खुसिनि फुंखा होननाबो फोरमान जायो। अननायआ जेब्लाबो गोसो बोनो हानाय आरो दिनै नोंथाङा बेखौ मोनदांगोन। सेमिनार आरो दिन्थिफुंनायफोरा नोंथांनो गोदान फोरमायथि आरो जाहोनफोर होगोन। जुलि जानाय जिउनि थासारिया थारैनो एसे गोब्राबमोन, नाथाय दा नोंथाङा थासारिखौ साबसिन मोनदांनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृश्चिक राशि, दिनै दावबायनाय, रां थिसननाय आरो साख्रिया मोजां जागोन। नोंथाङा अनथोबफोर मोनगोन। बाहागोदारिफोराव गोदान थांखिफोर मोननो हागौ। जुदि नोंथाङा बबेहायबा रां थिसननो थांगासिनो दं, अब्ला थांनायनि सिगां बै जायगानि सोमोन्दै गासैबो फोरमायथिफोरखौ बुथुमनो थि खालाम। अलसियाखौ नागार आरो मोनफ्रोमबो खामानिखौ थि समावनो फोजोब। गावनि दान होग्रा आखुनि थाखाय नों गुबुनखौ हेफाजाब होनानै खुसि आरजिनो हागोन। बांद्राय उन्दुनाया नोंनि गोहोखौ खहा खालामनो हागौ। बेनिखायनो गावखौ सानसे सांग्रां था। जुदि नोंथाङा जायखिजाया जेंनायाव जेथो नांदोंब्ला, दिनै नोंथाङा बै जेंनानि मोनसे सुस्रांनाय नागिरगोन। नोंथाङा दिनै मोनसे गोदान फालांगिबो जागायनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम आरो गोथां गाब। धनु राशि, दिनै नोंथाङा नोंथांनि खामानिनि जायगाखौ फेहेरनो थाखाय माखासे गोदान खाबु मोनगोन। दाहार होनाय राङा हरखाबै फैफिनगोन। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों मोनानि ओंखाम जानो हागोन। पजिटिभिटिया सोमोन्दोआव फैगोन। सासे बाहागिया नोंथांनि न'आव हरखाबै फैनो हागौ। बेयो न'नि आबहावाखौ एसेब्लाबो सोलायनो हागौ। गथ'फोरखौ जोबोद खुसि नुनो मोनगोन। बेयो वेब डिजाइनारफोरनि थाखाय जोबोद मोजां सान। नोंथाङा मोनसे गोदान साइटआव खामानि मावनो हागोन। नोंथाङा फालांगियारि आयदायाव गिदिर सुबुंफोरखौ लोगो हमनायाव मदद मोनगोन आरो नोंथांनि दावगानाया रोखा जाबाय। थानसालिनि साखोन-सिखोनआव बिहोमा हो आरो सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। मकर राशि, मुगैनायखौ फोजोबनो थाखाय अननायनि आखुखौ बोजबना ला। मानोना मुगैनायनि अरआ जोबोद गोहोगोरा आरो गोसो आरो देहा मोन्नैयावबो गाज्रि गोहोम खोख्लैयो। गोसोआव लाखि दि गाज्रिखौ मोजांनिख्रुइ बांसिन गोसो बोनो हानाय नुनो हागौ, नाथाय बेनि गोहोमआ जेब्लाबो खहा गोनां। राङारि थासारियाव थारैनो जौगानाय फैगोन, नाथाय खरसायाबो बांगोन। उनदाहा खालामनायाव समखौ ओरैनो गारनो नाङा, नाथाय जिउनिफ्राय सोलोंनो नाजा। दिनैनि साना रमान्सनि थाखाय जोबोद मोजां सान नङा, मानोना नोंथाङा थार मोजां मोननायखौ नागिरनायाव फेलें जानो हागौ। दावबायनाय आरो बाहेरायाव थांनाया रंजाथावल' नङा नाथाय जोबोद सोलोंथायारिबो जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि थालांनाय खामानिया आबुं जागोन। नोंथाङा दाहार होनाय रांखौ मोनफिननायनि आसा दं। नखरनि सोद्रोमाफोरा नोंथांखौ मान होगोन। मोनसे धोरोमारि हाबाफारि जानो हागौ। जुलिनि सुखुआ बांगोन आरो राङारि थासारिया गोख्रों जागोन। जाफुंसारनाया थारैनो नाजानायजों फैगोन। नखरा आबुं हेफाजाब होगोन। गावारि जिउआव नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों बांसिन खाथिसिननि मोनदांथि मोनगोन।
नोंथाङा गोदान बिथांखिफोराव खामानि मावनो हायो आरो नोंथाङा नोंथांनि मावनाय हाबाफोरावबो जाफुंसार जानो हागोन। नोंथाङा माखासे बिन्दोफोराव माखासे सोमोनांथाव रायज्लायनाय जानो हागौ जाय नोंथांखौ थारैनो साननो थाखाय थियारि खालामगोन। नोंथांनि सावस्रिखौ नोजोर होनांगौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो आरो गोथां गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि जिउराहायारि बिथिङाव दावगानो हागौ। फालांगियाव दावगानायनि मोजां खाबुफोर दं। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिनिफ्रायबो मदद मोनगोन। नोंथांनि फोथायथिया बांगोन। बेयो नोंथांखौ नोंथांनि हाबाफोरखौ मोजाङै मावनायाव मदद होगोन। नोंथाङा थारैनो नोंथांनि खामानियाव जाफुंसार जानो हागोन। दिनैनि साना जायखिजाया राङारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय मोनसे मोजां सान। नोंथाङा माखासे गोजाम आरो गोदान लोगोफोरखौबो लोगो हमनो हागौ। नोंथाङा बिसोरजों बबेहायबा बायजोआव थांनोबो सानथांखि लानो हायो। नोंथांनि सायख'जानाय मोदाइखौ सिबि, मानोना समाजाव नोंथांनि मान-सन्मानआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।